खन्थाइनि मुं फागुन नों फैबाय। खन्थाइखौ लिरदों आरो आवरायदों आं लखेन दैमारि, धेमाजि गेजेर जनाय कदमगुरि। फैदो बिदिब्ला आंनि खन्थाइ आवरायनायखौ दान्दिसे खोनासंदिनि। फागुन नों फैबाय। फागुन नों फैबाय, लोगोसे मिथिंगायाबो गोदान गाब लाबाय। बिफां लाइफांनि बिलाइफ्राबो गोमोन गोमोन सिरिजोब्बाय। लंथं लंथं बिफांनि दालाइफोर, लंथं लंथं बिफांनि दालाइफोर गोरान फागुननि बारजों मोसाग्लांबाय। दाउसिन दाउलाफ्राबो खुसिजों रंजाखांबाय फागुन नोंनि बिलिरनायजों। आय' फागुन नों दान्दिसे थाथ', आंहा नोंजों गोरबोनि बाथ्रा सिरियै फोरमायलायनांगौ दं। सुखु दुखु गाबनाय मिनिनाय। थांनाय फागुन बोथोरावबो नों आंनो फोरमायदियासै, थांनाय फागुन बोथोरावबो नों आंनो फोरमायदियासै गोसोनि बाथ्रा। सिरियै फैना सिरियैनो थांबाय। दा आं नोंखौ एरैनो हगारा फागुन। नों फैबाय जेब्ला आंजों सिरियै रायज्लायफै। नों फैबाय जेब्ला आंजों सिरियै रायज्लायफै। गोसो थोलायनायनि जौमोन हाबिला फोरमायगोन आं फारि फारि। गोरबो इसिङाव थुब्रायना दोननाय बाय हाजार सोदोब। नोंल' खोनासं फागुन। गोजोन्थों आंगो लोगोफोर, आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो जोब्बाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।